फट' इथिं नायलाय दख'नादो जा मोजां मोनदो स्राय स्रायनो दासो हा डायमन्ड सेन्देलालाय डायमन्ड सेन्देला नागिरनांगोन र' हा नागिरनांगोन नागिरनांगोनसो आदसा बिदिसो जाना दङ खुलुमबाय गथ'फोरा बाइकखौ सोंबाय थायो आदा बाइकआ फानबाय नामा होनना फानाखै नै बाइकआ दङ बाबुथु मा खालामदों कलेजाव थांनो सुइजारसो सुइजारसो थांनो आं नोंखौ कलेजाव दख'ना गाननांगोन दख'नाखौ दा गानगोन बे फुलखौ सोर बानायनाय नों बानायनाय नामा हा आब'आसो बानायदो आब'आसो बानायदो नों बानायाखै नोंबो सोलों आं गायगोन र' बिबार बायना लाबोना नोङो हा गलाप फुल बिबार बायनानै लाबोना गायगोन मा होनदो मा थनबाय थादो जनानै माबा थनबाय दं गोदान बानायफिनजोब्बाय गासैखौबो गोदान हा बेस्ट जादों माया बिबारा माइ जागोनबा होनदो मोजां बेयो बेखौनो होनदो गोमो बायदि जागोन बेस्ट जादों बरिया जादों माया बे हाबायाव बे गथ'फोर लाबोनाय इज्जाके फंबायमोना लाबोनाय हाबो लाना फैनाय बे गथ'फोरा गाबोननिफ्राय खामानि मावनांगौ दंफां गायनांगौ मिथिबाय ओइयाव फांसे गायनायाबो थांदो ना जोंनि सानसे गायदोंमोन बिबार ना माया बिबार गायदोंमोन आरो ओइयाव बिसोर सरायाबो थांदोंबालाय हाबा जाखाङोब्ला खोनाबाय नों दंफां फांसेबो गायाखै बे लामानि नैयाव गलाप फुल गाबोन बुधबार बाजार ना गाबोन सब फुल लाना फैगोन बेयाव लाबोगोन इयाव बागिसा बानायजोबनो आं मिथिया नों गाय लाना फैजोबगोन आं जेबो मिथिया नोंनि गायनाय नाय इखौ बिबार बानायजोबगोन खोनासं आं खोन्थानि माने बे लामानि दंफांफोरा सब ओरैनो थांनाय गोजा बेखौ दानफायजोबगोन दा हा ओमफ्राय बेनिफ्राय ओरै हा सब हाफायजोबनानै बेनिफ्राय सब हाफायजोबगोन बे साननैसोनि गेजेराव हाफायजोबगोन बेनिफ्राय हाफायजोबनानै बेनिफ्राय बैसिम बिबार गोनां मोजां दंफां गायगोन हा बेखौ दानना होबाय थानांगो ओमफ्राय मानो होनोब्ला हाबा जाखांनायनि उनाव जोंनियावथ' गायोना गाया आं मिथिया बाट भुटानाव ओरैबायदि दंफां गायो हाबानि उनाव दंफां गायनांगौनो मिथिबाय दा जों सानैजों हाबा जानानैबो फांसेबो दंफां गायाखै हा नैला नों गायनाया फांसेल' थांदो नै बेबो थांदोंमोन नै नों गायनाया गया फांसे थांदों फांसे थांदों ओमफ्राय थांदोंमोननो माबाया मोसौ खार हगारनाया फैनानै सौबाय थानानै माबा जादोंनो ओमफ्राय आइया नैखौ बेराखौ होबाय आइया बेराखौ होबाय आरोना दा जों गायनांगो हाफायजोबनोसै हा बे बैग्रिफोरा बिराद गाज्रि नुदों लामाखौ बे फाख्रिफोरा टटेलि बेफोरखौ हाफायजोबनानै सारलि हाफायजोबनानै बेनिफ्राय गायजोबनोसै दंफां गायनांगौ दंफां बिबार गोनां गायजोबगोन ना बेलेग गायनो हा बिबार मोजां मोनो बिबारनि ना बिबारनि दंफां गिदिराव बिबार बारनाय बे दानस' दोनजोबगोन दाख्लै नों लाबोनाय थाइजौआबो थाइलायदो बे साया जागोन साया गैया जानाव साया नांगौ थाइबायथ' आरो साया नांगौ जानाव नैलाय गथ'फोरा हाबायाव फैनायखौ बेयाव गायदो फंबाय इज्जाके मोना लाबोदोंमोन फेसबुक माबाग्रा बारगोननि बरिया गायजोबनांगौ लारि बरिया जादो बारखांबाय बारबावगोन बाइकआ दङ नै नों आंनि बाइकआव गाखोगोन ना गाखोआ गाखोफैलाय आंनि बाइकआव गाखोलाय खेबसे आंनि बाइकआव गाखोफैलाय हा हाया
आंनिया न'आ मोजां नङालै रायजोफोर फिसा फिसासो मोजां न' लुनो हायाखै आङो फैसाबो गैयाना गोरिब मानसि फंबायमोन जिर'निफ्राय एसे फैनाय मानसि थाखा फैसा गैया थाना माना एसे जौगानाय मानसि आं आंनिया न'फोरा मोजां नङा दे सोरबाया साननो हागौ माथो जेम्सनिया न'फोरानो खामानि गैया होनना आंना न'आ मोजां नङा होनखादो दे मोजां नङा आंना न'आ हा गामियावसो चार्ले बाइकआ दङ आं फिल्म बानायगोन ना फिल्म बानायोब्लाथाय बेखौ उरायनांगो न'आबो मोजां नङा न'आबो फिसा फिसा गामियावसो हा बानायगोन थांसै जाबाय हा थ' होमबालाय लाजोब्बाय मालाय बेफोरो बिजाबफोरा मा हायाव हालायसैलाय बिचारा अन्थावथावनो हा बेयाव मा दं हा किताब बिजाब गोजा बेबा फुल जागा गैया जागा गैला गद्रेसाव गद्रेसाव जि गोजा जागा गैला दख'ना गोजा जायगा गैया बेनिफ्राय अब्ला आं आइडिया खालामगोन हा दायो पाठसालायावथ' आंबो बाकस गैला खालि नोंनाव गैला बे बिजाबखौ बाकसाव सोगोन नोंनो नांगौ कन्टिनिउ फरायनांगौ नांगौ होमबा डाइनिंआव दब्लाय ना डायमन्डनि सेन्देलालाय डायमन्डनि सेन्देलखौ नागिरनोसो नांगोन दा नागिरनो नांगोन हाबानि डायमन्डनि सेन्देला बहा खना फैजासो दं खोमा हा खना फैजासो खना फैजा रुमबो गैया रुमबो मोजां मोना बेसारा अन्थावथावनो ना डायमन्डनि सेन्देला बहा न'आव दोङो ना बेयाव दोङो न'आव मोनाखै माथो डायमन्डनि सेन्देलखौ हाबायावनो सालायाव बेयावनो दङ हाबायाव डायमन्डनि सेन्देल होनायखौ हा खालामनो मोना फानना जाबाय जायाखै हा जायाखै जायाखैथ' हा दं माथो मा नायफैलाय रुमाथ' साबथारबाय बार रुम मोजां मोनैनि थाखाय फिसाखौ लुयो माने मोननै रुम नांगौ आरो बिराद खस्थ' रुम मोननो रुमानो गैया हा जाय जायगायाव थायो बे जायगायाव रुमखौनो मोना माने ओरैबायदि खस्थ' गोबां जालायदों एसे जेबो नङा जायखिजाया डायमन्डनि सेन्देला बोरो गारना दोनदो नामा नों डायमन्डनि सेन्देलखौ हाबायाव होनायखौ हा गाराखै हा गाराखै बहा दङ होनबा आलना खनाखै दङ माने बे भिडिअ'आव आं डायमन्डनि सेन्देलखौ नागिरथ'ला नेक्स्ट भिडिअ'आव आं माने डायमन्डनि सेन्देलखौ नागिरनानै देखायगोन बबाव गारना दोनदो बियो फाल्तुलै फाल्तु मानसिलै नोंलाय हाय बिदि जायो नामा दासो हायलोलोनो दासो मोजां नुदों दख'नाजों बिदिसो दख'ना गाननांगो इमान मोजां नुयो दख'नाजों स्राय स्रायनो ना कार सालायनो रोंना रोङा रोङा गियो गारिबो सालायनो गियो खेबसे नायबालाय मोजां खालामदो दख'नाजों स्राय स्रायनो बा मालायसो दे नोंनिनो दिन भाइ